खुलुमबाय बियो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बड'फानि थां आरो थांनानै थानो हो सानस्रिया बर'फोरखौ बुहुमाव सिनायथि होदों प्रमिला रानी ब्रह्मआबो बड'फानि मुसुखायाव बिबार बावहैदों कभिडनि नेमखान्थिखौ मानिनानै दुधनैयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 37थि थैनाय सान आरो रंजालि बैसागु फोरबो फालिदों रिपुन बराया एग्जिट पोलखौ नेवसिना महाजननि सोरखार फैगोननि दाबि खालामदों 3 एबा 4 मे खालिसो मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद खुंनायनि सायाव थांखि लागोन नाइट कर्फ्यूखौ 7 मेसिम फोलावबाय गुजरातनि पटेल वेलफेयार देहा फाहामसालियाव अर सा 14 कभिड बेरामि आरो सा 2 नार्सनि जिउ खहा पान्जाब किंग्सआ 30 रानजों रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुखौ फेजेनो बलिउड एक्टर आरो आर्मी अफिसार विक्रमजीत कुमारपाला करोनाजों जिउ खोमानांबाय चक्रवर्तीया फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मोननाया गोब्राब जानानै फैदों दानिया आबुं रादाब क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बादि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 37थि थैनाय सान फालिदों हाबाफारि बादियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि खाम्फायाव बिबार बावजेनग्रोयो हाबाफारि बादियै आफादनि फिरफिला अरायहोनायनि उनावनो बड'फानि सानस्रि आरो आदर्शजोंनो बर' हारिया दिनै बुहुमाव सिनायथि जानो हादों बिथांनि नाजानायावनो दिनै एबिसि बिटिसि आरो बिटिआर मोनफुंनो हादों बिथांनि होलांनाय बिहोमाफोरखौ बर' माहारिया अरायबो फालिलांगोन होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों मुख'नो गोनांदि बड'फानि सान्थौ आरो आदर्शखौ जेब्लाबो फालिलांगोन होननानै प्रमद बर'आबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बबेखानि एबसुनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरजों लोगोसे एबसुनि बारग' आफादगिरि आरो राज्य सभानि बारग' एमपि उरखावग्रा ब्रह्म लरेन्स इस्लारि आरो ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरजों लोगोसे फरायसाफोरा बाहागो लाना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 37थि थैनाय सान फालिनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामो बीपीएफनि गागि दैदेनगिरि आरो आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि खाम्फायाव थांनानै बिबार बावहैदों बड'फाखौ गोसोखांनानै बिथांनि थैनाय सानाव दिनै मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बिबार बावहैदों मुख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि दतमायाव थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि खाम्फायाव सिगां बोसोरफोरनि बादिनो बड'फानि 37थि थैनाय सान फालिनाय जादों बड'फानि थैनाय सान फालिनाय हाबाफारिखौ लोब्बा लानानै दिनै मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो बड'फानि रुंसारि खाम्फायाव थांनानै बिबार बावहैदों गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो दुधनৈ रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफाद आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि हाबाफारि लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 37थि थैनाय सानजों लोगोसे बर' हारिनि आंगो रंजालि बैसागु फोरबो फालिदों हाबाफारिनि सेथि हाबाफारि बादियै दुधनৈ रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफाद आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादारि फिरफिला बिरहोनानै जागायजेननाय हाबाफारियाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावो कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि बिजय सरगेरिया मुंख्लंफोरनि बिबार बावनाय जोबखांनायनि लोगो लोगोनो हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो गोसो होसारनानै मोसायो मुख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोरफोरावबो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो 1, 2 आरो 3 मे खालार खालि सानथामनि हाबाफारि लानानै खुंबोदोंमोनब्लाबो बे बोसोराव कोविड-19नि थासारि आरो सरकारि नेमखान्थि फोसावनायखौ नोजोर होनानै सानसेनि थि लेब हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनाय जायो दुधनैनिफ्राय निउज ब्युरो बुद्धदेब खाख्लारि गाबोन सोरांब्लानो आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट सानगोन भट साननायनि सिगां गुबुन गुबुन मिडिया हाउस आरो एजेन्सिफोरा थियारि खालामनाय एग्जिट पोलाव फिन बीजेपी मित्रजोंटा सोरखार दागोन होननानै इसारा होदों नाथाय बे एग्जिट पोलखौ आबुङै नेवसिगारदों महाजोंनि दैदेनगिरिफोरा एग्जिट पोलखौ नेवसिनायजों लोगोसे आसामाव कंग्रेस महाजोंनि सोरखार जागोन होननानै दाबि खालामदों आरो गेरेन्टि होदों एपीसीसीनि आफादगिरि रिपुन बरा कंग्रेसनि इनचार्ज जितेन्द्र सिंहजों लोगोसे महाजोंनि दैदेनगिरिफोरा मुख'नो गोनांदि एग्जिट पोलखौ थिखानाय राजखान्थि हानजाखौ थांखिनानैसो थियारि खालामदों आरो महाजोंनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ गोनो गोथो खालामनो नाजादों होननानै गोख्रों अजद होदों बबेखानि बृहस्पतिबारखालि मोनाबिलियाव एग्जिट पोल फोसावनायनि उनावनो शुक्रबारखालि महाजोंनि मोनसे गोनांथार मेल जुथुमनाय जायो बे जुथुमनि उनावनो एग्जिट पोलखौ थारला नेवसिगारो महाजोंनि दैदेनगिरिफोरा 2 मे खालि आसामाव महाजोंनि सोरखार जागोन आरो महाजोंआ गोहोआव फैनायनि उनावनो करोना भाइरासजों माबोरै जुजिगोन बेनि बागै सावरायनाय जादों होननानैबो रिपुन बराया दाबि खालामदों
2021 मायथाइनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजाद खुंनाय खुङैनि लानानै रायजो नाङै गोनो गोथो आरो खुद्रिनाय सोलिगासिनो दं। नाथाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि उनावसो आनजाद खुंनाय खुङैनि सायाव थांखि लागोन होननानै रोखायै फोसावदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ 3 एबा 4 मे खालारखालिसो देग्लायनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजाद खुंनाय खुङैनि सायाव थांखि लागोन। मुख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजादा गेजेराव साननैसोल'सै। नाथाय आथिखालनि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिखौ नायनानै आनजादखौ फावसयनो थाखाय माखासे थाखोआव दाबि खालामनाय जादों। बबेखानि आथिखालनि थासारिखौ नायनानै सेबा आरो काउन्सिलआ देग्लायनि मेट्रिक आरो HS जोबथा आनजादनि खालारखौ फावसयना गोदान समफारि फोसावनो हागौ होननानै गोबाङानो सावरायदों। आथिखालनि थासारिखौ नायनानै HS सेथि बोसोरनि आनजादखौ थिखानाय गैयै समनि थाखाय फावसयबाय काउन्सिलआ। आसामाव 7 मे खालिसिम फोलावबाय नाइट कारफिउखौ। आसामाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया गिख्रंथाव महर लाफिननायनि थाखाय आरो थासारिया दासिमबो सुग्लायनायनि मुं लायैखौ नोजोर होना आसामाव नाइट कारफिउखौ आरोबाव फोलावनाय जादों। आसाम सोरखारा फोसावदों बे बिथोनखौ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सिगाङाव सोलिनाय बादियैनो आरोबाव बारायनाय नाइट कारफिउआ मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम गोहोम गोग्लैगोन। मैया थामहिनबा 30 एप्रिलाव गुजरातनि भरुच जिल्लायाव थानाय पाटेल वेलफेयार देहा फाहामसालियाव गिथाव अर नांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला देहा फाहामसालियाव अरा हरनि खमैबो 12 रिंगा 30 मिनिटआव नाङो। खौरांखौ मोननानै अर खोमोरग्राफोरा मोनहैयो आरो अरखौ खोमोरो। बबेखानि ICU खथायाव थानाय सा 14 कर'ना बेरामि आरो सा 2 नार्सनि जिउ खहा जायो। दायो रायजो सोरखारा थैनाय नखरनि सोद्रोमाफोरनो साफायाव 4 लाख रां मदद होगोन होनना फोसावदों। मैया थामहिनबा 30 एप्रिल खालारखालि नरेन्द्र मदि स्टेडियामाव पान्जाब किंग्सआ रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुखौ IPL 2021 मायथाइनि 22थि मैचआव 34 रानजों फेजेनदों। बे मैचआव रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ टसखौ देरहानानै बलिंनि थिरांथा लायो। गिबि इनिंसआव पान्जाब किंग्सआ 20 अभाराव सा 5 विकेट खोमाना गासै 180 रान टार्गेट होयो। ओरैहाय रयेल चेलेन्जार्स बेंगलुरुआ 20 अभाराव सा 8 विकेट खोमाना गासै 145 रान खालामना टार्गेटखौ आबुं खालामनो हायैयाव जेननांगौ जायो। पान्जाब किंग्स हानजानिफ्राय KL राहुलआ 57 बलाव खेब 4 आरो खेब 5 सिक्सेस बुनानै हारसिङैनो 91 रान बुथुमो आरो हरप्रीत बरारआ हारसिङैनो 3 विकेट लायो। ओरैहाय रयेल चेलेन्जार्स बेंगलुरु हानजानिफ्राय विराट कोहलीहा 34 बलाव हारसिङैनो 35 रान बुथुमो। मुख'नो गोनांदि मैयानि बे मैचआव पान्जाब किंग्स हानजानिफ्राय हरप्रीत बरारआ मैन अफ द मैचखौ मोननो हायो। पान्जाब किंग्स हानजाया दासिम 6 पइन्ट्स आरजिनानै पइन्ट्स टेबोलाव 5थि फारिलाइयाव थाहैबाय। कर'ना महामारिया फारियै गाग्लोबगासिनो। बेनि थाखायनो दासिम गोबां सुबुङा गावनि जिउ खोमानांदों। धोनि जा गोरिब जा बे बेरामा रावखौबो ओरैनो हगाराखै। बेनि गेजेरावनो दायो बलिउड फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय मोनसे दुखुनांथाव खौरां फैदों। बयजोंबो मिन्थिजानाय बलिउड एक्टर बिक्रमजित कुमारपालआ दायो कर'नाजों जिउ नागारनांगौ जाबाय। बिथाङा देहा फाहामसालियाव नाजासेयावबो दिनै थामहिनबा 1 मे फुंनि समाव जिउ नागारलांबाय। बिक्रमजित बिथाङा हिमाचल प्रदेशनि सासे आर्मि अफिसारनि नखराव जोनोम मोनदोंमोन। बबेखानि बिथाङाबो 2002 मायथाइयाव आर्मि अफिसारनिफ्राय आजिरा मोनो। बेनिफ्राय 2003 मायथाइनिफ्राय बलिउडनि फोथाराव आगान होफैयो। बिथाङा पेच3, पाप, कर्पोरेट, अतिथि तुम कब आओगे, मर्डर 2, हे बेबी, प्रेम रतन धन पायो, आरक्षण, 2 स्टेट, रकेट सिंह, सेल्समैन ऑफ द ईयर आरो दा गाजी एटाक फिल्मफोराव खामानि मावखांबाय। बलिउडनि अनगायैबो बिथाङा फिसा फिनला फिल्मफोरावबो खामानि मावखांबाय। बिथांनि हरखाब गोमालांनायाव नखरजों लोगोसे बलिउड इन्डास्ट्रियाबो गोबां खहा जानाय फोरमायदों। बलिउड एक्ट्रेस रिया चक्रवर्तीया फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मोननाया जोबोर गोब्राब जानानै फैदों। बिब्दि थासारिया रियानि बयफ्रेन्ड सुशांत सिंह राजपुत थैनायनि उननिफ्रायनो जादों होनना ससियेल मिडियायाव मिथिनानै मोननो हादों। बयफ्रेन्ड सुशांत सिंह राजपुत थैनायनि थाखाय दायो रियानि सायाव CBI लोगोसे ED आरो NCBनिबो संदाननाया सोलिगासिनो। बबेखानि दासिमबो रिया दायनिगिरि नंगौ नङा बेखौ आबुङै मिथिनानै मोननो हानाय जायाखै। बिब्दियाव रियाखौ थार एबा नंखाय दायनिगिरि होननानै बुंनो हाया। नाथाय ससियेल मिडियायाव गोबाङानो दायनिगिरि होनना बेनि सायाव गाज्रि कमेन्ट आरो बयकट खालामनायनि बाथ्रा बुङो। जायनि थाखाय रियाखौ बलिउड फिल्म इन्डास्ट्रिनि डाइरेक्टर प्रडिउसारफोरा फिल्माव लानायनि सिगां गोबां साननांगौ जानानै फैदों। बेनि थाखायनो रियाया बलिउडआव खामानि मोननाया जोबोर गोब्राब जानानै फैदों होनना सुलुङा फोरमायदों। बबेखानि रिया दायो मुम्बाइनि फिल्म प्रडिउसारनि सोलाय हायद्राबादनि फिल्म प्रडिउसारफोरजोंसो सावरायगासिनो होनना मिथिनानै मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।